दे राइफला गावलायनो सियावबो गैया हासुदैयावबो गैया नेता बे बिजाबजों बिनो गाज्रि खोथा नङै खोथा बुंलाबायो नों नेता नामा नोङो थगायग्रानि थाखाय एकदम फयस्ला खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन गोबाव समनि उनाव दिनै फिन खनसे बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनो थाग्रोबाय मा जायामोन मानि जाहोनाव आं नैबे साननैसो भिडिअ हगाराखै बेफोरनि जाहोनफोरखौ आं नोंथांमोननो नैबे भिडिअ नङा फैबाय थानाय भिडिअफोरावहाय आङो लासै लासैनो फोरमायलांगोन दासान्दि आङो हाजिरा जागासिनो दङ माने फाइनान्सियेलि एसे एनै नङा होमबा निउ इयारनि टाइम आरो खरसाबो नांगौ जायो स' बिनि थाखायनो आङो बायदिसिना खामानियावहाय एसे मुखुब जानानै दंमोन बेनि जाहोनाव भिडिअसखौहाय रेगुलारलि हरनो हायाखै आरो माखासे उसुबिदाबो जालांदों फेमिलियावहाय स' नैबेनि थाखायनो भिडिअसखौ हरनो हायाखै स' जेने हक नैबे साननैसोनि गेजेराव गोबां बायदिसिना निउस फैगासिनो दङ पलिटिकेल सिनारिय'खौ लानानै आरो थांनाय लास्ट भिडिअ आं जितु होदोंमोन जे डिबेट जानो गोनांमोन नङा होमबा अपेन चेलेन्ज खालामदोंमोन जा मानगोनां दिपेन बर' सारा नाथाय दिनै जोङो पिक्चारखौ नुनो मोनबाय मा एसे डिबेट खालामनो गोनांथि दङ होननानै बिथाङा सानाखैनो आरो मानि जाहोनाव स' बियो जोंथ' बयबो खोनादोंमोन जे बिथाङा अपेन चेलेन्ज मोनफा मोनफा दफाफोरखौ लानानैहाय मिडिया पार्सन लानानै बा लाइभ आरो सानैसो रायजो राजा थार्ड पार्टि हिसाबै बिथांमोनखौबो फज'नानैहाय अमर सिं नार्जारि आरो दावराव देख्रेब नार्जारि सारमोनजोंहाय डिबेट खालामनायनि खोथा बुंदोंमोन स' दा बिथाङा बे चेलेन्जखौहाय एक्सेप्ट खालामदोंना खालामासै गावनो निजेनो चेलेन्ज होदोंमोन जिहेतु बेनिफ्राय बेनावनो नैबे मैया साननैसो गेजेराव मोनसे निउस फैलायबाय जे बिथाङा सासे इमेच्युर दैदेनगिरि आरो गोबां सोंखारि जादों आरो नुदों जोङो फार्स्ट टाइम माने हिस्ट्रियाव एभार माने एबसुखौ गोबां बिदिनो लाइमोनफोरजों लोगोसे रायजो राजाफोरा सोंखारिनाय आरो मोजां माने मोनसे जाय रायजोनि जानानै मावनायाव माने माबा मोनसे गेप नुदों स' बिनि जाहोनाव बिथांमोना नैबेफोरबायदि गुलाय गुजाय थासारिजों मोगा मोगि जानो गोनां जाबाय थादों आरो लोगोसेनो जों बुंनांगोन बिथांमोना डाइरेक्टलि नङाब्लाबो इनडाइरेक्टलि आरो बुंनो थाङोब्ला डाइरेक्टलिनो माने गोबां जोङो बेबायदि प्लेटफर्मफोराव बिथांमोनखौ नुबाय बा खोथाफोरखौ खेंस्लायै बुंब्लाबोथ' दानि जुगाव बुजियै गैया बयबो बुजिखायो सोरखौहाय सापर्ट खालामदों सोरखौहाय सापर्ट खालामाखै माबोरैहाय सापर्ट खालामदों स' बियो पिक्चारा क्लियार जे जा हाजारखि माने निउट्रेल जानो नाजाब्लाबो गोसोनिफ्राय जुदि थारैनो सिंनिफ्राय गाव जुदि मेन्टेलि आरो खामानिफोरखौ थिग बेबायदिनो माने निउट्रेल जानानै मावथारनो होननानै सानाब्ला बे माब्लाबाबो खुगाजों बुंबाय थाबाल' जोङो गनायनानै लाब्लाल' माने नोंथाङा निउट्रेल हारिनि माहारियारि आफाद हिसाबै मावदों नैबेहाय गनायनो एसे गोब्राब जानानै फैदों आरो दा समावहाय दा जियानो हक मा बुंनाय मा बुङाखै नैबेखौ ससे दिन्थिग्रोनि आरो बेनि उनाव माखासे खोथाखौ सावरायलांबावनि सियावबो गैया हासुदैयावबो गैया नेता बे बिजाबजों बिनो गाज्रि खोथा नङै खोथा बुंलाबायो नों नेता नामा नोङो थगायग्रानि थाखाय एकदम फयस्ला नोङो ट्रेक्टरनि माबा ड्राइभारा नोंसो अमर सिं आरो दावराव देख्रेब बिथांमोना दिनैबो राजखान्थि दोलोनि सुबुं आरो राजखान्थि दोलोनि सोरबा सुबुंजों जोंहा डिबेट खालामनांगौनि जुक्ति दं होननानै जों साना नोंनो बुंबाय जे माने फुरागासे जे माखासे गामि दानख'नांगौ नाङै गामियाव हाबदों अदरखारि गामिखौ दानख'नांगौ होनबाय दा बेफोर बर' नोंहा लिस्ट दं नामा नों लिस्टखौ होनो हागोन नामा अबे अबे गामिखौ दानख'नांगौ नोंनाव लिस्ट दं नामा देखायनो रायजो राजाफोरनो दा जोंबो मानिगोन नों जुदि गनायथाव जुदि नों जुदि लिस्ट होनो हायोब्ला जोंबो मानिगोन जुक्ति दंब्ला अबे गामिखौ दानख'नांगौ जों मानिगोन आरो नोंलाय माथो उनाव बुंलायखो बे माने गामि दरसे दानख'होआ होनना बुंलायगोन होननानै दसेयावनो मा फौसौलायाव मानसिलाय लासिंसिं नोंथ' बुंबाय नोङो दरसे गामि दानख'होआ आङो बिटिसि दरसे गामि दानख'ब्ला आंनि गोथै साजों थांनानैसो गामि दानख'नांगौ होनना बुंबाय मा होननाय जाखो बेलाय फौसौलाया नोङो डिफेन्ड नों मानसि फरायसा जाबाय नों लाजिबाय सासे एबसु नेता जानानै एबसु बदनाम खालाम नोङो लाजिया जोंखौथ' एबसु मावनाय जोङो बिराद गोबाव एबसु मावदों जोङो हाइ स्कुल बे आरम्भ खालामनानै जोङो रमान स्क्रिप्टनि आन्दलनाव जों ओंखारबोदों medium instruction introduction बेयाव medium introduction प्राइभेट स्कुल थिसननाय जों बेयाव आन्दलन ओंखारबोदों जोङो सापर्ट दङ थाबायनो थांनाङो थाबायनो थांनानै बेयाव बिराद दोगो बुजादों बेयाव डाक्टर रबिन बसुमतारी बेस्रा दिनै डक्टर जाहैबाय बे फरायनानै दा बेयाव बिराद बुजादों बेखौ बाननानै लाबोदों फकिरागासिम नों मिथिगौ नामा बिराद आन्दलनखौ जों बोरै खालामबोदों
मिथिगौ नोङो बोरै जाबोदों उदया सल आन्दलन जों खालामदों बेबो दंफायो दिनैथ' बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि आन्दलनथ' आं फुरा दङ एकेबारे Roman script आन्दलन खालामदों आङो फुरा बे बड'फा उपेन्द्र ब्रह्म आन्दलनाव आं सेन्टाराव सही दंमोन बड'फाया आंजोंनो थाफादों जाफादों जेराव थादों बियो आन्दलनखौ जोंनिफ्राय स्टार्ट खालामदों अबाव जोंहा कन्ट्रिबिउसन गैया होनखो नोङो मानो गैया जाखो जों दङ रमान स्क्रिप्टआव आं दोखो दोखो बुजादों मिथिगौ नोङो बड'लेण्ड मुभमेन्टआव बड'फा उपेन्द्र ब्रह्मनिया बड'लेण्ड मुभमेन्टआव आंहा मा कन्ट्रिबिउसन दं रायजो राजा मिथिदोंना जेन जागोन खननै नों मा खनसे बुजानो पुलिसजोंलाय नों खनसे एसे जा पुलिसजों नोङो खियावबो गैया हासुदैयावबो गैया नेता बे मिसाबजि बेनो गाज्रि खोथा नङि खोथा बुंलाबायो नों नेता नामा नोङो थगायग्रानि थानाय एकदम फयस्ला नोङो ट्रेक्टरनि दा माबा ड्राइभारा नोंसो एकदम जोंथ' स' ट्रेक्टरनि ड्राइभारा सोरखौ बुंखो स' ट्रेक्टर माने मा डेफिनेटलि बयबो मिथियो ट्रेक्टरा UPPL दोलोनि मोनसे सिम्बल स' थारैनो बिथाङा दिनैनि समावहाय मोनसे पिलार बायदि गसंथेनानै दङ जिहेतु बिथाङा मानगोनां प्रमद बर' सारजोंहाय गोबाव सम ज'है खामानि मावबोनाय स' नै बियो रायजो राजाफोरनि थाखाय गनायनो थाखाय जोबोद गोब्राब जे बिथाङा माहारियारि आफादनि जानानै मावदों ना पार्टिनि जानानै मावदों स' नैबेफोरबायदि सोंलु सोंथिया फैबाय थागोन गोबां मानोना बिथाङा लोगोसेनो खामानि मावफानाय आरो बेराफारसेथिं नोजोर होयोब्ला बिथाङा जेब्लायबो माने UPPL दोलोनि फारसे एसे माने सेफगार्ड होबाय थानायखौ नुनो मोनो माने बुंजानो बायो आरो जेब्लायबो माने पजिटिभ फिडबेक मोनजानो लुगैयो रायजो राजाफोरनिफ्राय आरो बिदिनो नाजायो बिथाङा आरो बिदिनो थारमाने पिपल पार्टिखौहाय हाइलाइट खालामो गोबां माने BTR सुक्ति जाखांनायनि उनाव ओरै थोरै जाबाय NDBनि नामखौबो मुंखौबो लाफायो गेजेर गेजेर BTR सुक्तिखौ गाज्रि होनना बुङोब्ला NDBफोरखौ माने इगनर खालामनाय बायदि जादों लासिं सिं खालामनाय जादों होननानै बे नङा बे एक्चुअलि कमप्लिटलि रं BTR सुक्तिखौ खालामदों पिसनि थाखाय बे जोबोद मोजां बयबो बाख्नायदों जे बेयावहाय बिसोरो गोबाव सम आन्दलन खालामनानै हाग्रायाव थानानै दिनै न'आव सफैफिनदों नैबे जोबोद गोजोनथाव बाथ्रा खिन्थु बेनि गेजेराव माखासे पलिटिकेल इस्यु जाफैबाय नङा होमबा दा BTR सुक्तिखौ लानानै मावगोना सोर दा दिनै पार्टिया UPPL पार्टि जितु गभर्नमेन्टआव दङ बिथांमोनासो दिनै बबे दफाया गाज्रि बबे दफाया मोजां बेखौ दिनै माहारियारि आफादा बेखौ फोसाबनो नाजानांगौमोन आरो जाथावना माने मावथावना बा जानांगौ बा मोजां जागोन नै बेफोर दफाफोरखौसो दिनै इमप्लिमेन्ट खालामनायाव बोलो होनांगौमोन आरो जिहेतु गाज्रि बेखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायथिना होयोब्ला मोजांसिन हामसिन जागौमोन आरो बेफोरबायदि बेले बेजे जानाय नङामोन जियानो हक बेवहाय खुनु एंगलजोंहाय एक्स NDB बिथांमोनखौहाय नेग्लेक्ट खालामनाय जायाखै आरो जाया बियो बिथांमोना जेब्लायबो हिर' आरो हिर'इन थाबाय थागोन आरो एबसुआबो बयनिबो नोजोराव दासिमबो एथ'ग्राब गोलैयाखै जे जोङो बेखौबो गाज्रि होननानै बुंनो खिन्थु एबसुआ सोरबा साफा सानै दैदेनगिरिजोंल' दैदेनजानायनि आफाद नङा बयबो जडित दं बेवहाय बर' हिसाबै बयबो जिहेतु बर' माहारियारि आफाद जितु जिमान लाइमोनफोर दङ इउथ्सफोर दङ बर' फिसाफोर दङ बिथांमोनानो एबसु बा जोंनो एबसु स' नैबे बेलायाव सानैसो दैदेनगिरिया जुदि जेब्लायबो माने पार्सियेलिटि खालामनानै रं डिरेक्सनजों जुदि बोलांबाय थायोब्ला नै बेफोरबायदि सोंखारि जानो गोनां जायो बै साफा सानै दैदेनगिरिफोरनि थाखाय बा बिथांमोनखौसो सोंखारिनाय जादों एबसुखौहाय बियो सोंखारिनाय जायाखै बे साफा सानै दैदेनगिरि बिथांमोननि मुं लानानै जिहेतु बुंदों जिहेतु बिथांमोना दिनै मिसलिड खालाममारदों नामा इमिच्युर जादों नामा दैदेनलांनो थाखाय आफादखौ सोलायनाय नांगौ नामा चेन्ज नांगौ नामा नैबेफोरबायदि सोंलु सोंथिया फैदों बयनावबो स' जेराव हक रायजो राजा नोंथांमोन आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो आङो क्लिप्सफोरखौ होबावनोसै बेनि उनावहाय बारा गोबां बुंनो दंबावो होननानै सानाखै स' जेराव हक लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय एन्ड जोबनायनि सिगां हेपि मेरि क्रिसमास बिलेटेड आरो इन एडभान्स हेपि निउ इयार बयखौबो स' आसा खालामदों बयबो न'खरफोरावहाय मोजाङै दङ आंबो दा नै सानैसो एसे स्टेबल जाहांबाय एन्ड फोरमायलांसै नेक्स्ट भिडिअफोरावहाय मा जादोंमोन मा जायामोन स' सि इउ इन द नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय रावनिबो पार्टिजों जेबो सोमोन्दो गैया नों ट्रेक्टरनि ड्राइभार नोङो ट्रेक्टरनि ड्राइभारखाय नोङो ट्रेक्टरनि जानाय खोथा बुंबाय थायो नोङो सरकारनि नोङो स्पक्स पार्सन जानाय बुंबाय थायो दिनै बे गामि दानख'नाय बाथ्रा बुंदों नोङो दा दाखालि बुंलायबाय नोङो मोनसे खोथा गोदानै
जे बे माने गामि दानख'नाय लिरनाया लाबोलाय सुखिया लाबोलायनो लिरफ्लादों लेरफ्लादोंसो आरोखि बे अबरखौ सन्थुस्ट खालामनो थाखाय लेरफ्लादों नों लाजिना लाजिया दिफोर बर' बिदि खोथाखौ खोनानै दिनै बयबो लाजिजोब्बाय नोंनि माने फरायसा जायफ्रा मोजां मोजां फरायसा दङ बिसोरनो लाजिबाय आनफिट बियो आनफिट नेता होनना बुंबाय मानसिया बिदि बुङो सोरखौ नुवाब्ला एफा गिदिर सुक्तियावनो हम मिनिस्टार लिरनाय सुक्तियाव लेरफ्ला दोननो मा बुंखो नोङो लाजिया गैया ना दिनै नोङो बे माने सुक्तियाव जे बिराद गाज्रि जाबाय गामि दानख'नायनि सुक्ति जाबाय बेथ' बिराद गाज्रि जाबाय अजयखौ प्रेसिडेन्ट बे मा जाखो बियो दा दिनै 1100 माने गामि दानख'नांगौ होनना बिदों अबरफ्रा बे गामि दानख'ब्ला माबा थांगोन मिथिगौ आरो जोंनि बड'लेण्ड रायजोआ बोरै मावनांगौ नों अजयज्ञ नेता नोङो दिहुन बर' नों नङै खोथा बुङै बुङै नोङो रायजोखौ मिसलेट खालामगासिनो थगायगासिनो दं नोङो सोर बुजियाखै जोंलाय बुजिजोब्बायना दिनै नोङो एखेबारे जोंखौसो ट्रेइटर होनना बुंदों ट्रेइटरा सोर नोंनो नोंथ' दिनै जोंखौ बुंबाय बे माबायाव माबा भुट नुदोंनो जोङो दा बिटिआर सुक्तिनि भुटआ जोंखौ नागाराखै होसोन जाबाय भुटआनो जोंखौ दानिया दा सिखार जाबाय नों होनबा नोङो बे बिटिआर एकर्डआ जे भुट जे हाबनानै दं दा सिखार जाबाय नों नंगौना बे भुटआ जोंखौल' होसोआखै बर' जाथिखौ होसोदों गासैबो बे भुटआ दिनै बर' जाथिखौ अखेब जानो हादों दिनै बे भुटआ गोहो दिनैखौ अरग्लिनानै जानानै सेस खालामदों दिनै बे सेस खालामबाय बे बिटिसिनि जायगायाव 6 बिलियन पावार बे सेस खालामबाय गैला जोबसै एडमिनिस्ट्रेसना नों दिनै भुट दोनदों नों भुटखौथ' नोंसोर लगायदों नोंनो नों भावखौ नोंलाय नोंबो जागोजादों नोंबो बे भुटजों दिनै जोंखौ बुंनानै भुटनि सिमां नुदों भुटजों होसोजादों होनना बुंबाय दिनै जों नंगौ जों नुदों बे भुटआ बर'खौ दिनै बुथारसिगोन बे साबधान बर'फ्रा बे भुटखौ जों ओंखारनांगौ दिनै आरो बे भुटखौ ओंखारनांगौब्ला बे डिफेन्ड बर'बादि मानसिखौ जों सिना लानांगौ आरो बेबायदि मानसिनि नेतृत्वखौ जों जग्य होनांगौ बे अजयज्ञ नेता बियो दुलाराय बर' फरायसा आफादनि बे माने नेता जानो थुमाया बे अजयज्ञ नेता